नोंथांखौ दिनैहाय नैबे गोदान भिडिअ'हाय बरायनाय जालायबाय आरोना दा नै माने फुरा बट सेन्टाराव दंफैयो आरोना नै दा माखा ओरैबो मानसि नै बट होग्राफ्रा नै फुरा दामाखा जागासिनो आरोना नै माखासेफ्रा होखानाय जिरायबाय ना होखांदोंना होखायाखैथाय र' फंनैसो सोंना लानाय आरोना हरगोन नोंथाङा बबेयाव होगोन नों बबेयाव होगोन दामफाराव नै सासे दामफारनि ओंखारजेनबाय नोंहालाय आं नै रेजेकआवसो नामा नोंहालाय नै निरदुलियाव होग्रा गोजासो सेस आरो नोंस्रालाय निरदुलियाव थिगैनो दं नै माथो निरदुलि होग्रासो ओंखारजोब्बाय माथो बांसिन निरदुलि होग्रासो ओंखारजोब्बायलै रायजोफोर मा जाबावगोनथाय नै ओरैबो दङ दामाखा ओरै दंजोबो आरोना नै बट होग्राफ्रा माने दासिमबो मानसिया जाजोबाखै आरोखि ना फैगासिनो सोरबा ओंखाम जाखानानैसो फैयोना नै सासे आसोल बबेयाव होगोन बटखौ निरदुलि नामा नोंबो निरदुलियावसो होगोन नामा नोंबो औ इन्डिपेन्डेन्स इन्डिपेन्डेन्सआवसो होगोन नामा नै ओरै दंजोबो आरोना बट होग्राया लाइनाव फैयाखै दाबो आदसा सोनो होनांगौ दाबो माबा खालामाखै नामा सेलेक्ट खालामाखै एसे सहैबावसिगोन आरोना आदसा नै हिन्जावफोरा खम आरोना जों गामियाव बट होग्राफ्रा दा फुरा दामाखा जागासिनो आरोना नै हा औ मावो ओमफ्राय बबेयाव होखो स्ट्रेट खोमा दे खोमा गुदियाव खिथाखोमालाय खोमा गुदियाव दे बबे बेयावनो नाम थानांगोनथ' बबेयाव होदों खिथालाबो हा थैस बिदि जायोलै खिथालायै हिन्जावफ्रानो बिराद नै हिन्जावफ्रानो खमथार हौवाफोर जों गामियाव हौवा रायजोसो होननायसो जाहैबाय दा दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै आरोखि ना दाहाय मोनसे लाबोबावनाय जागोन पार्ट 2